खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आं दायो ब्लगखौ खामानि मावैनो स्टार्ट खालामबाय दायो आङो नै बेदरखौ सुनानै लाबाय अमा बेदर लाबोदों दिनै आइ बाबा मोना दायो संनोसै रिधिमाखौ ओंखाम संखांबाय सासेया बिबैमोननाव दंहैयो उन्दुनानै दङनो ओंखायनो जोङो जेबो खालामासै बेखौ लाबोथ'वासै दाहाय फैबाथाय बेनो दौनानै बेखौ थुखैनोसै आरो दायो सासेया ओंखाम जाखांनानै गेलेगासिनो थुखैथ'वाखै आरो बेखौ दाहाय दसे थानानै थुखैनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना ब्लगखौ आं देखायलांबाय थानोसै मा खालामनाय जाया नै बिसोर सानैया दायो ओंखाम जाखांनानै दुगैखांबाय देलायनानै दङ बाट देलायनानै लाब गैया बिसोर दा मैला जाफिनखागोन दे लोंद' उन्दुनो ओंखारबाय बियो रिधिमाया दहाय दसेल' उन्दुबायना फुङाव तानिशाया गोबाव उन्दुदों ने आबैमोननाव बेसेबां गोबाव उन्दुआ मोनसिगोनानो संनाया आङो बिराद उखैबाय फुङावहाय जेबो जानाय जायाखै नालाय साहाल'सो लोंदों ओमफ्राय बिस्किट खावसे जादों आरो गथ'निखौ राजायाबो उखैबाय ओमफ्राय उखैबाथाय आङो एकदम रायलायनो मानो जेबो गोसो जाया आरोना सोरहा बिदि जायो रायलायनो गोसो जायो आं रायलायखाथारा आरोना ओंखाम जाखांनायनि उनावसो एसे बोलो मोनोबा रायलायफिनबाय आरो मोनसिगोनानो आरोना खांख्रिखला आलु भाजि दालि बेखिनियानोसै ओमफ्राय आङो गंगार दुन्दिया होदेरफानोसै ओमफ्राय दिनैहाय बोथोरा नै मोजां सान्दुं दुंदों ओंखायनो जोङो सानदोंखि बै जे बिफां लाबोदोंमोन ना बेफोरखौ दिनै गायजोबनोसै होननानैहाय गायजोबनोसै दा दिनै ना माने दिहुनदों पिपि किटखौ बेयाव दोनथ'नोसै आरो गलनिम्बुखौ मा होनोमोनलाय बेखौ बिफाङावहायनो मारैबा खालामनानै रोदा दिहुनहोयो ना जोलै दिहुनहोयो आरो ओमफ्राय आङो अमा बेदरखौ संजोबाखै बुरजामोन नालाय ओंखायनो एसे दोनबावदों आरोना सान्दुङावहाय दसे सम फोरानदों आङो फोराननायखौबा हले बिराद मोजां मोनो आङो गोथावथार जायोना मोदोमनायजोंनो गोथाव जायो ओमफ्राय गरम मोनथारदों आङो थानो हाखाथारा सान्दुं गोसायाव ओमफ्य नै दाहाय नै फाथैया खननांगोन ना खनखानोसै बिथिंजाय गोदौगासिनो खिन्थु बेदरा नै बेफोर गोलैनानैहाय सेस गोमोन जाजोब्बाय गोमोन जानानै सेवख्ल'लांबायसो नै मोजां बेखौबो मोजां बिराद गोलैनानै थायो फाथैया गोमोनखौसो गोथाव जायो होनो माथो मोनाबो ने गयखौ फांनैसोखौ गायनांसिगौमोन माथो बैसागुआवसो गायनाय जासिगोन बे नै बेबो खननानै जानो रोंबासो रोंनाय नङाबा गैला आरो जोंहा बिदिनो आलाय सिलाय थाखाथारो दाउआनो मारैबा खालामजोबो नै जोंहा माइसुन्द्रिया गंगार दुन्दियाबो सेस हांसोआनो जाजोबो बेखिनिखौ मोनबाय फाथैखौ दाहाय जानोसै ज्रेम गयजों सुखानोसै आङो नैखौ फाथैखौ मा गारि सालायदों जाखांबाय आङो दासो मोजां मोनबाय जाखांनानै आरो ओरैबायदि गोलोमदोंना गरमावहाय आरो जे हाखु दाखु जादों मानो होनबा जोङो आइखौ नेनो होदोंमोन ओमफ्राय दायो आइखौ फाथैहरबाय जानो थाखाय न'नि दहाय फाथै खननाया बेजों ओमफ्राय न'निनो सुपारिखौथ' हजों आइखौ बानायहोदोंमोन जोङो गयखौ हरनानैहाय दुस्थ' सानैया बुलायगोन दा गय मोनजायाबानो जाथारा आरो बेदर जाबाथ' आंनो गय नांखाथारगौ खुगाखौनो मारैबा मोनबाय थायो माने कमप्लिट जाया आरोना गय फाथै मोनजायाबा आंनि बिमा बिफायाबो बिराद गय जायोमोन ओमफ्राय आंबो बिराद गय जायो दायो हाजबेन्डआथ' फार्स्टआव गय जायामोन आरोना ओमफ्राय जोंनाव थाङै जाग्रा जालांबाय बेबो आइया खावनानै दोनो ओमफ्राय बेहा जाया होननानैनो मोनसे खान्दिसे जालांबाय थायो आरोना बे न'आवबो दा गय जाग्राया साथाम आइ राजा ओमफ्राय आं बाबाया जाया गय गायग्रा नालाय ओंखायनो बियो जाया माने गय गायनो रोङैफ्रा माने गय गायैफ्रासो जायो थिगसे जानोसै आं दायो गथ'फोरखौ बिबौनो होनानैहाय जोङो ओंखारबोबाय बिफां गायनो नङाबा टाइमा मिलायनो हाया नालाय ओंखायनो आरो ओमफ्राय गय जानोसै एकदम फाथैयाव थननानै नै एकदम खुगा गोजा गोदो माथो जायामोनलै नोङो बिखुमजोआ खावना होनायखौसो जाबाय थायोमोन बिनिफ्रायनो जाग्रा जालांबायना जायामोन आंबो बिराद गय जायो मुथा जाखायो जों साथामा बे न'आवहाय जों साथामा आइ आं राजा साथामा मुथा जाखायो मामाखौ आं एसेबां जाखायो सानसेयाव आइयाबो जायो आंबो जायो मा जागोन दे हाथायाथ' गाज्रि जाथारगोनलै आंना मैला जाखागोन लासिं दाबो गयसो नुना दङ नामाथाय हराव फुबानो जेबो जाया हराव ब्रास खालामनांगौ देमोनलाय माबार गायनोसै खानायखौनो फुंनिफ्रायनो खाननो मोनाखै आङो खानना लानि र' एसे दायो गिबियावनो गलनिम्बुखौ जोङो लांग्रोनोसै पिपि किटआव गायनो बोरै अबेखिनिया बेनो ना अरिजिनेल मोदोमखायो आरोना नै बिदि खालामनानै दोनदोंमोन जिजों माथेनानै दोनलायलायदों ने फानफ्रेनानै मारै खालामोलै बेखौ जिखौ जिरना होयो सानिखौ मोदोम खिलियो
नै दायो बेखौ जोङो पिपि किटआव होनसै आयु फिथाइखौ खानांगोन आहा माबा बानायनांखागौ आसार खानांगोनसो नै मोनबायानो माथो राजा खानांसिगोन खाखानो नामा लादो होमबालाय पिपि किटआव होनोसै बेनि उनावहाय माला गायगोन जोङो रोदा ओंखारजोबबा जोङो गायगोन आरोना उफ्राम जि सान्दुं जानांगौ आं बिराद मोजां मोनो मोदोमनायखौनो आयु मोदोमनायजोंनो ओंखाम हाबोना ओमफ्राय नै बेहाय मा होदों नोङो कक'पिट ओमफ्राय हा 50-50 ए बेहायसो दोनफैदों दाउखौ गोरलै दङ दाउआ गायदो दे आइदे मासि गाज्रिबायलाय फोथैनो सानखोना माखो आंखौ सुवा नांनाय मोनबा गवामोन नोङो जिखौ बख'वा बिदिनो माबागोन बेलाय मालाय डिकम्पस जागोन ना हाया न अके ओमफ्राय पिपि किटआ फिसा जायाखै रोदा ओंखारनो आन्थाल' गिदिर दंमोनदां माथो गिदिर दंमोनथ' ना जोब्बाय दे जायाखै दाबो नै फांसेया गोरजिनासो दङ बबेथिं दोननो खिथुउनथिं दोनदो आरामसे नै जोंना न'नि खुमब्राया आयै जोयो हांसोजों जानो मोजां जागोन दोननांसिगोन हांसोजों जानो न'नि हांसोखौ आं बेखौ गोरलै जानो बिराद लुगैदोंमोन आरोना भाजा गोजौहाय दङ नामाथाय मोनथिला नै बिबार मेरला बारदों गोजौआवहायबो दङ खोमा ओइलाय नुहुरदों आङो नुदोंना नुवाखैथाय भिडिअआवहाय बे थाइजौआ बै गिदिर जानाया खोमा ना बेखौ गारनानै होदोंमोन ना बिराद गोदै गोथाव एम्फौ जाखाया बियो देखाजोंसै देनां फिसाजोफोरा आराम मोनजानायनि बायलाबायो बेनोथ' न'आव गायनो हायो बायनानै जायो जों ओमफ्राय दा मोनसे खोथाबो जागोन ओरैबायदि न'आव थाखाब्ला जानो रोङा बे जायो माने मालायनिखौ नुबाथाय एकदम जानो बिदि जायोना ओमफ्राय गावनाव जेब्ला थागोन बे बुस्थुआ बेखौनो गैला माने अननो रोंला गारला बायगोन माला बायगोन बिदिनोसै मानसिफोरनि आखला आरो गस्लाफोरनि बेलायावबो बिदिनो जायो गावनाव मेरला गस्ला थाबाबो मालायनि गस्लाखौसो फसायो स्पेसियेलि जों हिन्जावफोरा माने आंनि काजिनफ्राबो बिदिमोन आरो हाग्राखौ नै बेहायनो गायनोसै जायथिंजाय ड्रागन फ्रुट दङ बिथिंजायनो गायनोसै जोङो हाग्राखौ दे खानानै हरदों खोमा बोरायलायबायसोदां नै थांगोन ना थेवबो हा गुरियाव मोजां जायो ने बैखौ मा खुलिना होला नोङो हाग्राखौ खानाय दङथ' बिबार बारदों राजा हवाइट बारदोंदां बियो आं खासिबारियावसो नुलांदोंमोनलै मानसिफोरनि न'खरावहाय दा बे बिफांनि नामखौ जोङो मोनथियाखै बेसेबां गिदिर बेखौ मोनथियाखै नालाय ओंखायनो जायगाखौ डिसाइड खालामनो हायाखै जोङो ओंखायनो गुगोलावहाय एसे सार्च खालामनानै नायनोसै मा बिफां बियो आरो बेसेबां गिदिर जायो जोङो गुगोलावहाय सार्च खालामनानै नुबाय आरोना बिफांनि मुङा जाहैबाय अरेन्ज जेसमिन अर चाइना बक्स बिदि होनोनो आरो साइन्टिफिक नेमा आलदा साइन्टिफिक नेम गोसोआव थाथारा आंना बेसेबां गिदिर जायोथाय गिदिर जायो आरोना हवाइट कालारनि बिबार बारो बेनो आं जायखौ नुदोंमोन बेनो आरो बिफाङालाय गोजौ जायो खोमा बेफोरबायदि जागोनलै राजा बेफोरबायदि गोजौ गिदिर जागोन अरेन्ज जेसमिन बेनो 6 to 15 फिट जेब्ला जेखौबो मोनथिया जायो अब्ला जोंना गुगोला हेल्प खालामो औ बिदि जायो बिदि जायो गिदिर नुदोंना नुवाखैथाय मोजाङै बिदि जायो आरोना बेखौ होमबालाय हाग्राबारि जादों दे डन्ट माइन्ड खामानि मावनो सम मोनाखै रायजोफोर बैबोथ' गिदिर जायोना माबाया टार्मिनेलियाया चलते हे नै जोंना थाबनो गिदिर जादो हाय सान्दुङाव थानो हाला जोङो जिरायनो लुगैयो बिफां सायायावहाय होसिखावगासिनो सानैया नै बेबो मोनसे अर्किडनिनो जाथि अर्किडनि बंस'नि जोला होनो आरोना बेखौ जोलानो बियो ओमफ्राय जोखौ दा हरबाय आरो बै फांसेया जायखौ दायो हरदोंना अर्किड बेयो जोंनि आसामनि स्टेट फ्लावार आरोना बे मोनसेया बेखौ हरबाय एबार आं थांनाय बाराव नागिरदोंमोन नालाय ओंखायनो मादैया नांखागौ बे साननानै हरबाय आरो आंनो कक'पिटखौनो होबाय जों दायो हा दंखायोमोन नालाय कक'पिटआवबो एसे दानाबा जाहैबाय नेक्स्टखौ बहाय गायनो गाहा बबाव गायनो नेक्स्टखौ गथ'फोरखौ मोनानि ओंखाम दौबाय दौखांनानैहाय दसे गेलेहोबाय बिसोरखौ ओंखाम जानायनि सिगाङावहायनो बिसोरो माने बिराद खें खालामगासिनो दंमोन ओंखायनो माने लामाथिंजाय लांबाय आरो दसे बेरायनो ओमफ्राय मा खालामखो बिसोरो हाग्रायावसो जिरायनो लुबैबाय हाग्रायाव जा गेलेबाय आंहा जा गिबाय ओमफ्राय मानलाबायगोन होननानैहाय लंपेन्ट गानहोनाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय लाबोनानै एसे सुनानैहाय ओंखाम दौबाय आरो ओंखाम दौखांनानै जोङो थुखैबाय थुखैनानैहाय आरामसे थाव फुननानैहाय गस्ला गानहोबाय माबाय दायो फुथुनानै दोनदों आरो गाइखेर दौनानैहाय उन्दुबाय बिसोरो दा बिसोर उन्दुखांनायखायसो जोंहा दा एसे फ्रि जाबाय आरामसे जानोसै जाखांनानैहाय आरो मा खालामनो गावबा गाव माबा मोनसे खामानि मावनोसै आरो ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय